pas. Thank you, bye. Rajesh, nang khabai ang fanna ya, gangse. Rajesh le gangse fanni ro. De nunglang. Rajesh le gangse fanni. Shani kuba. Sir munde mana? Nang kian kuma. Da जों news ko nang gama. Gibiaw nang ni gase logo नोंथांमोननिसिम जय हिन्द. लोंनायाथ' अपेन खा, लोंनाया गाज्रि नङा दे। जोङो एसे लोङोब्ला एसे लोंनानै थानो हायोब्ला लोंनाया देहानि थाखाय मोजां। नाथाय लोंनायखौदि एसेल' लोंनानै दोननो हागोन बेबो नङा। रा दिनै लोंगोन गिलास बायना लाखाबाय। हाय टाइसन हाय बुकडाउन खालामनाया बेसां हायो? Malay. Loंनांगौ लै, जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ होननाया। नाथाय खम लों दे, बुरजा लोंनाङा। दानो फैबाय। Wah, nice, solid, done. Not enjoy. Boleh lagi murah. Apa dia? Ada. Hey. Gilas lah pada lembu. Jiwa. Tunai dia lah. Sini tunai dia. Anggabun gila justru terserang. Sini dua. Gabun berpila. Apa? Berkabur. Tunai dia. Apa itu? Mana? Sini sekarang mana? Mana nunggu mana? Apa yang speaker dan garis? Sini dua. 0187. Rajesh ne beri benang ba, tiap kurang nang jagan. Double number so. Bilih double so bilih ni. Wah, Rajesh ne gang sefan ni ro extra lina lah hadi ke. Wah, sangguder. Hai ban las nama. Hai ban las. Nang kabai ulai Rajesh. Sondon, nang ne bugang sefan ni ro. Nobin. Gangse फानजोबनि अडिफोरा नांनोबा हाबा जानो हागौमोन अडिया नांबा हाबा जाखागोन राजेश 100 नबिनालाय नबिननोबो गांसे फाननि र' तुलानि लांनो न' है नोंनियानो नांगोन ना बोरैबा नांगौ जाबायबोलै नैबे मोजांथार नांखाबाय जाबाय थांजोबबाय नों हरबाय जाबाय आंनोसो फानगोन नोङो गांसे जायखिया होनोसै आं आंनि मथे नोंनि मथे दे बोरैबा बे आं खेलाखौ सोंनोसै दै नोंनियावनो बे खेलाया आं बुंनि दै नै थांगोन फार्स्ट प्राइजआ थांगोन ओमफ्राय उननिखौबो जोंनो निउसाव नांगो नोंसोर हागोन ना निउसाव होनो मानो होनो हाया हा मानो होनो हाया प्रत्येक बोसोराव जि होबाय थागोन नङा फार्स्ट प्राइजआल' थांबाय होननानै उननिया गोमाना थानाङा थारमाने उननियाबो रिजाल्ट ओंखारनांगोन बिदि रेकर्डनि थाखायथ' जों दिनैसिम टिकेट फानबा नों दा जे होनदों बे बुस्थुखौ गोदोनिफ्राय होनदों माने सोरबा लिडारा बुंजाया जोंल' बुंजायो दा माखासे जोङो लटारि खेलाखौ नुबाय फार्स्टआ थांबाय बिराद हाइलाइट जाना थाबाय हा फार्स्ट प्राइजआ थांनायनि उनाव हाइलाइट जाना थायो बाखि उननि प्राइजआ थांगोना थाङाखै बेनि निउस जाया होमबा बे मानो निउस जाया बेबोथ' जानांगोन ना होमबा बे निउस जायो जोङो बिराद गिदिराल' निउस जायो ओमफ्राय हाइलाइट जाना थाबाय बेफोरनि निउसखौबो नांगौ दा माने फिसानिखौबो सोर मोनदो मोना फिसानिया निउसआनो जाया
माने बेल' निउस जायो मानो निउस थेंक इउ नांबाथ' बापावै नांबा नोंनो ट्रेक्टरसो नांगौ जोंनो हालेवनो ट्रेक्टर नांगौ नांगोल जागोन दे ट्रेक्टर सालायनानै माने खानसिफोरा थैजोब्बायना माइया जालाना माइयानो जाला दा बे जाला मानो होनबा नांगोलजों एवनानै सानब्रै सानबा दोनोमोन आरामसे हारांगाखौ हारांगा माइयानो जाला हासारानो गैला फै फै आरे भाई गांसे लांलाय गांसेल' लां गांसेल' बारा नाङा नांखागोन आंनि बिनानाव गोजा सानैबो मुर्गियाव पाइसे देखो लटारियाव पाबो दिनै लाजोबगोन बरिया मोनसे तीन चारि पाँच थैंक यू भाई हादों हाबाय आं हाबाय दे मोजां खेबसे मोजां नों दा बबाव दोङो बिजनेसाव ना बे आंनिनो बिनानाव सानैबो इमान मुर्गी पाइसे इतो पाबो पाले खुरा तक एक मा खुरा मागोआव हांसो मोनदो बोरमा मोनदो लाखिले होमबा लाखि itu oke ओइ itu पाले आङो इयाव मिथिना आंहा दोंखाजोबो थारदो अदि आरो थार बेलेगा दोंखायो जागोन दे दस अदि गोदो थारखौल'सो ओके भाई थैंक यू दे लोगो माय दे एक मा खुरा जी ओके पैसे देखो itu बहुत पैसे 5000 টাকা রাখবি মা 5000 बेला 5000 एमान इंजे खालामदो 5000 Adik-adik nomor tangan dulu. Langsung dulu. Ayo usah birat. लागोन मानो लाया जोंनिफ्राय मा दिउटि मुवा दा लांबाय फानहैगासिनो दे दे